फैबाय थानाय समाव जोंनि मोनसे मोस्ट इम्पर्टेन्ट मेजर इशुआ जाबाय ट्राइबेल बेल्ट्स एन्ड ब्लक्स बे जोंनि ट्राइबेल बेल्ट्स एन्ड ब्लक्सनि हायाव जेसेबांखिनि नन ट्राइबेल हारिनि सुबुंफोर दङ थोंजोङै जोङो इफेक्सन खालामनांगौ जों खालामा बिखौ गभर्नमेन्टआनो खालामना होनांगोन खारन बे ट्राइबेल बेल्ट्स एन्ड ब्लक्सनि हाया 1947 मायथाइयावनो इमप्लिमेन्टेसन जाखानाय जेराव ब्रिटिश गभर्नमेन्टआ जोंनि बे ट्राइबेल हारिखौ बे बुहुमाव फोथांनानै लाखिनाया मोस्ट इम्पर्टेन्ट बेफोरबायदि गोथौ गोसोजों बुजिनानै जोंनि ट्राइबेल हारिनि सिकिउरिटिनि थाखाय जोंनि बे ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकनि हाखौ दानानै जोंनि सेफ्टिनि थाखाय होलांखानायखा दिनै बे जोंनि ट्राइबेल बेल्ट्स एन्ड ब्लक्सनि हायाव बिसोर माबोरैहाय अबैध भाबै दखल खालामनानै दंगासिनो दङ एसेबां बोसोर दिनै मा खालामखो जोंनि बर' हारिजों लोगोसे ट्राइबेल हारिनि लिडारफ्रा दिनै मा खालामखो दिनै जोंनि सिथ्लायाव जाय गुबुन हारिफ्रा दिनै दखल खालामनानै थोरसि लथा सुनानै ओंखाम जागासिनो दङ बैसोरखौ जों दिनैसिम मानो होस्रांनो हायाखै लाजियाखसै बेफोर पलिटिकेल लिडारफ्रा लाजियाखसै बेफोर माहारियारि आफादनि लिडारफ्रा लाजिनांगौ नोंसोरो बर' हारि गासैबो सांग्रां जा बे ट्राइबेल बेल्ट्स एन्ड ब्लक्सनि हाखौ जोङो इफेक्सन खालामनो थाखाय स्ट्रंलि दाबि खालामनांगोन बे फैबाय थानाय समाव आरो बेखौ गभर्नमेन्टआनो मावनानै होनांगोन जिहेतु इउपिपिएलआ जिखुनु मुहूर्तआवनो बिसायख'थि गेलेनो थाखाय थाम टिम जानानै दंखायो जों साग्रिद जानानै दंखायो बेखायनो जों असुबिदा मोनाखै हायोबा आरो एडभान्स खालामबावनो हायो नामा बेखौसो जों लुगैदों आं बेखौ बुङाबाबो थानो हानाय नंला माने दैबानाजों दरब्रै गामिया माने गोजावलांजोबदों माइ दै बोरमा अमा मोसौ गासिबो गोजावलांजोबदों बेवहाय माने जोंना गबिन्द सारा फैनानै नायफैदोंमोन खनसे नायफैनायाव बियो बुंलांदों बे मिथिंगायारि जाथायसो पलिटिकेल पार्टिनि खामानियानो जाबाय बिसायख'थि गेलेनाय आरो बिसायख'थि गेलेनानै देरहानायनि सरकार दानायनि बे थांखियानो जाबाय राजखान्थि हान्जानि मोनसे थांखि बेनिखायनो जों बे जिखुनु समाव बिसायख'थिजों मोगा मोगि जानो रेडि जाना दं बिटिसिनि दानि डिपुटि चिफ मानगोनां गबिन्द बसुमतारी बिथांनि बुंनाय बायदिब्ला मोनसे पलिटिकेल पार्टिनि गुबै थांखिया जाहैबाय बिसायख'थि गेलेनायजों लोगोसे बिसायख'थियाव देरहानानै सरकार दानाय दा बे बाथ्रानि सायाव मानगोनां मेलेमजिबि रायजो राजा नोंथांमोनानो नोंथांमोननि गोसोआव मोनदांथिनाय बाथ्राफोरखौ बे आंनि भिडिअनि कमेन्ट बक्सनि गेजेरजों फोरमायहरनो दाबाव थांनाय बाराव जोंहा आसलथे बिसायख'थिनि समहालागै जोंनि पार्टियानो मोजां स्टेबल नङामोन सिस्टेमेटिक स्ट्राक्चारफ्राबो गैजोबामोन खिन्थु एबारथ' जों बोसोरब्रै सरकार सालायनानै जिखिनि रोंगौथि मोनबाय जिखिनि एक्सपिरियेन्स मोनबाय जोंनि पार्टियाबो मोनसे सिस्टेमेटिक स्ट्राक्चाराव फैजोब्बाय थांनाय 4 बोसोरजों रायजो राजाफोरखौ सेवा खालामबाय रायजो राजाखौ गोजोनथावना बायदि खामानि मावबाय बेखौ जोंहा फोथायनाय दं जे जोंहा मोनसे मोनदांबाय रायजो राजाफोरनो थांनाय बोसोर डिलिंस खालामनानै जों एबार अन्तत सरकार दानो हानाय सोद्रोमा जों बुथुमनो हागोन जाय पलिटिकेल लिडारा गभर्नमेन्ट रुलिंआव थानानैब्लाबो जों रायजो राजानो एसेब्लाबो नांगौखिनि खामानिखौ गावनि दैदेननायनि समाव मावनानै होनो हायाखै बैफोरबायदि माखासे लिडारफ्रा मिडियानि सिगाङाव जेब्ला फेस खालामनो गोनां जानानै फैयोना अब्ला बिसोर मिडियानि सिगाङाव मा बुंगोन मा बुङा बाथ्राखौनो नागिरना मोना बिसोरो जेराव बिसोरा जों रायजो राजानो जेरैबायदि खामानिफोरखौ मावनानै होनांगौ बैफोर खामानिफोरखौ बिसोर मावनानै होनो हायाखै जेरैबायदि खोथा बाथ्राफोरखौ बिसोर लाखिबोदोंमोन बैफोर खोथा बाथ्राफोरनि गेजेराव दिनै बिसोरो 10%बो खामानिफोरखौ मावफुंनानै होनो हायाखै दा बैफोर माखासे बिथिंखौ लानानै बिसोर थारमाने लाजिनाय मोनो जायनि थाखाय दिनैनि बे समाव जोंनि बिटिसि पलिटिकेल सिस्टेमाव माखासे ओरैबायदि पलिटिकेल लिडारफोर दङ जायफोर पलिटिकेल लिडारफोरा माखासे दाब दाब जायगाफोराव थांनानै गावसोरनि पलिटिकेल केरियारखौ लानानै पाब्लिसिटि खालामहैनो हानाय गोहोखौ मोना दिनै बैफोरबायदि माखासे लिडारफ्रा गावनि न'नि उसुंसेनि साखाथि जायगाफोराव थांनानैल' गावसोरनि पलिटिकेल पाब्लिसिटिखौ खालामबाय थानायखौ जों नुनो मोनो जोबोद दुखुनि बाथ्रा सासे गोख्रों सान्थौगिरि महरै पलिटिकेल लिडार जानोबा नों गासैबो रायजो राजाखौ समान नोजोर होनानै नोङो पलिटिकेलखौ रुलिं खालामलांनो नाजानांगौ दिनै जोंनि हारिनि गेजेराव ओरैबायदि थार्ड क्लास लेभेलनि पलिटिकेल लिडार दङ बैफोर लिडारफ्रा गावसोरनि गभर्नमेन्ट रुलिंनि समाव बै आमखाया जेबो मोना बै थामखाया जेबो मोना बेफोरबायदि सोनखारिनाय बेफोरबायदि डाइरेक्टलि बाथ्रा बुंनाय जों नुनो मोन्दों बेसे लासिंसिंनि बाथ्रा आरो बेफोरबायदि थार्ड क्लास लेभेलनि पलिटिकेल लिडारा जोंनि बिटिसि पलिटिकेल सिस्टेमाव थानानै पलिटिकेल सिस्टेमखौ दैदेनलांनो जुदि सुबिदा मोनबाय थायोब्ला जोंनि माहारिया बे बिटिसि पलिटिकेल सिस्टेमनि गेजेरजोंनो दिनै एसे गाबोन एसे डिस्ट्रय जालांगोन बेखायनो फार्स्ट अफ अल बेफोरबायदि थार्ड क्लास लेभेलनि थिंकिं सानग्रा लिडारफोरखौ जोङो एखेबारे गाख्रेबनानै गादबनानै दोनखानांगौ फैबाय थानाय समाव बेफोरबायदि लिडारखौ जोङो सापर्टखौनो होनाङा सिदा बाथ्राखा आंना मोनसे बाथ्राखौ खोनाबाय थायो जोङो जे 17 इयार्सआव जेबोआनो डेभेलपमेन्ट जायाखैनो बेफोरबायदि बाथ्राखौ जायफोर सुबुंफोरा बुङो बिसोरो बे 17 इयार्सआव
बबे गुदुङाव हाबसोनानै उन्दुनानै दङमोन बेफोरबायदि जाथावथारै बाथ्राफोरखौ लानानै बे पलिटिकेल सिस्टेमाव पलिटिकेल इस्यु खालामनो दिनैयो 2003 बिटिसि एकर्डनि सिगाङावहाय जोंनि बर' माहारिनि बिखायाव बुंनो थाङोब्ला जेबो पलिटिकेलि सिस्टेमेटिक डेभेलपमेन्ट गैयामोन नाथाय 2003 10 फेब्रुवारि बिटिसि एकर्डनि गेजेरजों उनावहाय जेरैबायदि जों डेभेलपमेन्टखौ मावनानै लाफुंनो हायाब्लाबो थोजासे नांगौखिनि डेभेलपमेन्टखौ बे बिटिसि एकर्डनि उनावहायनो जोङो सोरजिनानै लानो हादों अर्थात मानगोनां हाग्रामा महिलारी सारनि गभर्नमेन्ट दैदेननायनि समावनो बेफोरबायदि डेभेलपमेन्टनि खामानिफोरा जालांजोबदों आरो जोंनि बिटिसि पलिटिकेल सिस्टेमाव मानगोनां हाग्रामा महिलारी सारानो बे पलिटिकेल सिस्टेमनि माखासे दान्थे बिदिन्थे लामाजों आगान होनानै जोंनि माखासे सुबुंफोरजों लोगोसे जोंनि हारिनि इयुन जेनेरेशनखौबो पलिटिकेलि माखासे सिस्टेमफोरखौ दिनैयो फोजाखांलांदों फोरोंलांदों बे बाथ्राया खिन्थु सैथो दिनैयो मोनसे बाथ्रा बुंगोन आङो जोंनि हारिनि ट्राइबेल बेल्ट्स एन्ड ब्लक्सनि बाथ्रा दिनैयो 2003 निफ्राय जोंहा पलिटिकेल सिस्टेमखौ मोननो हादों दिनै फैयै फैयै बेसेबां बोसोर जाखो नोंथांमोननि हिसाब खालामनानै मोनगोन दिनैसिमबो जोंनि बे ट्राइबेल बेल्ट्स एन्ड ब्लक्सनि हायाव नन ट्राइबेल हारिनि सुबुंफोरा इलिगेलि दखल खालामनानै दंगासिनो दङ आरो बे ट्राइबेल बेल्ट्स एन्ड ब्लक्सनि हायाव जायफोर नन ट्राइबेल हारिनि सुबुंफोरा इलिगेलि इनकुवारेजमेन्ट खालामनानै दखल खालामनानै दंबाय दङ बैसोरखौ होस्रांनो थाखाय इफेक्सन खालामनांगौनि थाखाय अलरेडि गोबांबार अर्डार फैबाय गभर्नमेन्टनिफ्राय कर्टनिफ्राय नाथाय अब्लाबो मानि थाखाय मा जाहोनाव जोङो अर्डार फैनानैबो इफेक्सन खालामनो हायाखै बेनि गुबै आरो गुदि जाहोनफोरा मा दिनैयो जोंनि हारिनि गेजेराव गोख्रों पलिटिकेल दैदेनगिरि दङ गोख्रों माहारियारि आफादनि दैदेनगिरिफोर दङ नाथाय सासेबो पलिटिकेल लिडार आरो माहारियारि आफादनि दैदेनगिरिखौ बे ट्राइबेल बेल्ट्स एन्ड ब्लक्सनि एगेन्स्टआव बाथ्रा बुंनाय जोङो नुनो मोनाखै कारना मा दिनैयो जायफोर नन ट्राइबेल हारिनि सुबुंफोरा जोंनि बे ट्राइबेल बेल्ट्स एन्ड ब्लक्सनि हायाव दखल खालामनानै दङना बैसोरनो जोंनि हायाव थानानैनो जोंजोंनो दानलाय सुलाय खालामबावो जोंनि बिमा माहारिखौनो जिनाहारि रेप खालामनानै फोथैबावो आरो जोंनि हायाव थानानैनो जोंनि बे बिटिसि पलिटिकेल सिस्टेमाव बिसोरसो पलिटिकेलि इस्यु खालामबावनो नाजानाय गोबां रोखोमनि गोबां नुथायफोरखौ जों नुनो मोनगासिनो दङ आरो बेफोरबायदि माखासे नुथायफोरा दिनैनि बे स्टेजाव बांसिननिफ्राय बांसिन जाबोनायखौ जों नुनो मोन्दों बेखायनो फैबाय थानाय समाव आं बेखौ बुंगोन आंनि बुंनाय बाथ्राखौ नोंथांमोना बिजिरबानो जाबाय जोंनि ट्राइबेल बेल्ट्स एन्ड ब्लक्सनि हायाव जेसेबांखिनि नन ट्राइबेल हारिनि सुबुंफोरा इलिगेलि दखल खालामनानै दङना बैफोर नन ट्राइबेल हारिनि सुबुंफोरखौ हानायमानि थाबैनो इफेक्सन खालामनांगौ लोगोसे जोंनि बे ट्राइबेल बेल्ट्स एन्ड ब्लक्सनि हायाव जेसेबांखिनि नन ट्राइबेल हारिनि सुबुंफोरा दङ जेसेबांखिनि हाखौ बिसोरो आवग्रिना लादों बै हानि एगेन्स्टआव जोङो भारा लानांगौ फैसा कालेक्सन खालामनांगौ मानोना बे हाया जोंनि हा जोंहा मोन्थाय दङ खारन जोंनि हायाव बिसोर दखल खालामनानै दिनैसिमबो दंगासिनो दङ आरो फैबाय थानाय समाव मेजर मोनसे इस्युआ जाहैबाय जोंनि बे ट्राइबेल बेल्ट्स एन्ड ब्लक्सनि हाखौ जों जेरैखि जाया इफेक्सन खालामनानै जों लाथारनांगोन नंगौना नङा खुलुमबाय जै बर' हारिनि जै बर' बिमानि